दिनै 10 तारिख सेप्टेम्बरनि 2022 जोङो दिनै नोलोबारि दैफां आन्चलिकखौ दाफुंना लाबाय। बे गामिनि रायजो राजाफ्रा अनसायदों, गावसिनि खुद गावसोरनो माने गोजोननाय मोननानै दिनै डिस्ट्रिक्ट बनसु आरो सेन्ट्रेल बनसुखौ बिथांमोना जनाय हरनानै दे गावसोरबायदि बड'लेण्ड दाबिनायाव बड'लेण्ड मुभमेन्टआव गोसो दाबो गुदुङैनो दङ। दे बिटिसि एग्रिमेन्ट आरो बिटिआर एग्रिमेन्टजों जे बिथांमोना गोजोननाय गैया बेखौ फोरमायनानै दिनै फिन खनसे बड'लेण्ड मुभमेन्टखौ नांफिनगौ होननानै बिथांमोना दिनै बनसुखौ खावलायनानै दिनैनि गावसिनि एरियानि बे एलेकानि आन्चलिकखौ दानो खावलायनायाव दिनै जों बिथांमोननो दानानै होबाय आरो सम्पूर्ण नोलोबारि दैफां आन्चलिकखौ बिथांमोननो जोङो आन्चलिक प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो वर्कार्सफोरनो जोङो दायित्व होनाय जाबाय। नोंथांमोना गोबां खम समावनो गोबां हान्जाफोरखौ लोब लोब लाबोनो हादों, नोंथाङा मा बुंनो सानो? बेथ' माने रायजो राजानि अनसायनायावसो जादों। जों माने बेवहाय जों सोरखौबा फर्स खालामनानै सोरखौबा माबा मोनसे पेकेज होनानै जों बर' रायजो राजाफोरखौ लिंबोआखै लाबोआखै। नाथाय बिथांमोना गावसोरनो गोजोननाय मोननानै दे बनसु जोनोम जानानै दे जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टनि इस्युआ दाबो गोथाङैनो दं बेखौ रायजो राजा बिथांमोना मोनथिनानै दिनै बिथांमोना गासैबो लोब लोब फैगासिनो दङ। आरो बिदिनो जोङो माने गोबां जायगाफ्राव गोबां गामिफ्राव जोंखौ हांख्रायगासिनो दङ। आरो दिनै क'क्राझारावबो मोनसे आन्चलिक दाफुंदों, बेनिफ्राय तामुलपुरावबो मोनसे आन्चलिक दाफुंदों आरो दिनै उदालगुरियावबो मोनसे जोङो दिनै गोदान मोनसे आन्चलिकखौ दाफुंबाय। आरो जोंनि टारगेटआ अक्ट'बरनि लास्ट उइकसिम गासैबो बिटिआर एरियायावहाय जोङो आन्चलिकखौ दानायखौ कमप्लिट खालामगोन। जोंनि दा बर' रायजोनि गेजेराव गोबां मोनसे कुइसन दङ, बर' हान्जाफ्रा जेब्ला खौसेथि जाया बड'लेण्ड हान्जाखौ लाबोनो हाया होनना बुंदों। बेथ' सैथो। जेब्लासिमनाखि माने बर' रायजो राजाफ्रा खौसेथि जाया दे गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टियाव माने हाबनानै थानानै दे गावजों गाव मोनसे कन्ट्रभार्सि लाबोनाय, गावजों गाव सोंखारिलायनाय, सोरबा लिडारफ्रा सोरबा इएमआ सोरबा गुबुन मोनसे सोरबा सासे इएमखौ रायलाय, सोरबा एमएलएआ गुबुन मोनसे माने बेलेग पार्टिनि एमएलएखौ रायनाय, बिदिजोंथ' मालाबाबो बड'लेण्ड लाबोनो हाया। बेनिखायनो जों गिबियावनो खावलायदों जोंनि दैदेनगिरिफ्रा जायफ्रा दायो राजनितिक हान्जायाव दङ मोनसे मोजां बिबान लानानै बिथांमोननि मिलायनायखौ खौसेथिखौ जों गिबियावनो जों लुबैयो। बिथांमोना खौसेथि थाबासो जों गासै बर' रायजो राजाफोरखौ खौसेथि लाबोनो हागोन। आरो दिनै बनसुआ बेखौनो मावनो थांगासिनो दं दे जों गासैबो बर' रायजो राजाफोरखौ खौसेथि लाबोनानै बड'लेण्ड मुभमेन्टखौ जोङो स्ट्रंलि खालामफिननानै दिनैनि बे 4th वेभनि बड'लेण्ड मुभमेन्टखौ जोङो कमप्लिट खालामनानैसो जोङो गारगोन होननानै जोंहा मोनसे गोख्रों मिजिं दङ। जय बर' हारिनि जय बनसु लं लिभ बनसु लं लिभ